आंनि बे बिरबा बसुमतारी इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। आङो दा नै मोनसे जायगायावहाय थांनो ओंखारदों। बेनो जाबाय आंनि सासे लोगोनि बिब'नि हाबा दङ गाबोन। बेनिफ्राय आंखौहाय सानसे सिगां थांनो लिंहरनायखाय आं दा सानसे सिगां थांनो थाहैखासिगोन आरो। नै लोगोफोर, आङो थांनो ओंखारबाय आरो नै।
दानो जानाय नङा हाबायाबो हिन्जाव गोदानखौनो लेंहराखै दाबो आरो बिसिना मा मा नियम दङ गोबां बेले बेजे हमदांनोनो हाया मा मा दंथाय उन्दुनो ओंखाराबा दा नायनोसै आं बेनिफ्राय उन्दुनो ओंखारबाथ' उन्दुलांबाथ' नोंसोरबो नुनाय नंला आंबो नुनाय नंला
ओंखारजोब्बाय आरो टाइमाबो दा फुंनि 5टा 10 जाबाय उन्दुनो ओंखारबाय दसे उन्दुनानै दा 8टासोबाथाय जोंबो ओंखारलांसै हिन्जाव गोदानखौबो दा बिदाय हरगासिनो थाङासै आङो बायह्रायाव गुसुनि थाखाय आं सिखारबाय नै दा 8टा जाबाय टाइमा दसे उन्दुनानै सिखारबाय ओमफ्राय ब्रास एरि खालामखांनानै दा रुमाव थांफिनसिगोन आरो